थांनाय किछुदिन सिगां शिलंगाव जे जोंनि महाराजा पातालकन्या फ्राय किछु आयेन पेकिनि सेसन नेतृत्वआव बरफ थांनायाखौ जे आलाय संलाय माने बा अंलाय खानाय जों माने अबनतयै जोंथ' कोनो सानानै करै ओमफानो जों साना नायना थाबो जेखुनु संगठन बा जेखुनु राजनीति जेखुनु जराव अबहाय आलोचना खालायमानो आलाय संलाय मानो जुट महाजुट अबहाय नायनाय बुंनायथं आबो बायदिनो कोनो अंनानै करै जों आईपीएफ दिनै नाहारमुं डिपार्टमेन्ट हाथाय दखाना थांनानै बागै दाबो बर' जेखुनु सिव हाथाय दखाना थांनानै बागै एकमात्र आईपीएफ दिनै नाहारमुं आबोनो जतनोसै सुप्रीम जतन साइ परियो आबन बागै जों आईपीएफ ति साबानाय उइ तां इंगे तां आबोनो तेखै जों फुवान सुयावै दिन आइडियोलॉजी डिपार्टमेन्ट नामखौ समजाखै थैनायाव आबन बागै बर' जे बाबा हेके आलाय संलायनाय दामनते थानसांलायनाय बा आलाय संलायनाय आबो बांनि बेपार दा जों दिनै मते जों डिपार्टमेन्ट नाहारियाखै जों संजाखै फैयो एबं संजाखै बेलायनो हामबाय थांनाय 2 तारिख अक्टोबर 2020 कमलंगो जों कैसा दिन आईपीएफ नि सेंट्रल कार्यकारी कमिटी नि बैठक आसुखा आ बैठकआव जों अबन वानसुक लायखा फाइ थांनाय इलेक्शन टीटी एडिशन जनरल इलेक्शन ओ इलेक्शन आईपीएफ टी बीजेपी बाय सालायै किने मत सीट शेयरिंग उनखानो जों दुखानि मत उनया गाय जों जे सानमासक बा बरक जे आगिरना हानाय कग मासक जों माया गाय आईपीएफ टी साइसुं न जों एडिसो कन्टेस्ट खायनाय 28 सीट न आईपीएफ टी साइसुं एকক जों कन्टेस्ट खायनायनि बागै जों डिसिसन